गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ, थांनाय 8 मार्च समबारखालि कंग्रेस दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव हाबनायनि उनावनो दुर्गादास बर'आ खलायगाव बियाबनि बिजाथिनि टिकेट मोननो हादोंमोन। बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट मोननो हानानै मैया थांनाय 9 मार्च मंगलबारखालि खलायगाव बियाबाव रायजोफोरा दुर्गादास बर'खौ बरायदों। बियाबाव सौहैनानैनो बिपिएफनि बिजाथि दुर्गादास बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ 30 निफ्राय 35 मासिनि बारा मासियाव देरहानो हानाय नङा होनना बुंथियो। लोगोसे कंग्रेसनि महाजोतानो आसामाव सोरखार दागोन होननानैबो बुंथियो। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। मैया थांनाय 9 मार्च मंगलबारखालि तामुलपुर अदालगुरि लामानि सौरागुरियाव जानाय मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जायो सासे सुबुङा। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सारादुआव थांबाय थानाय समावनो जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। तामुलपुरनिफ्राय नाग्रिजुलि फारसे लहानि पाइप लांबाय थानाय गंसे टेम्पो गारिया बेलेन्स खोमानानै लामाजों थांबाय थानाय सासे साइकेल सालायलांबाय थानाय सुबुंनि सायाव गोग्लैहैदों होनना मिथिनो मोन्दों। जाथाया जानाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोरा जाब्रबथाय जानाय जायगायाव सौहैनानै टेम्पोनि सिंनिफ्राय साइकेल सालायगिरिखौ बोखाङोब्लानो बेवहायनो सुबुङा जोबथा हां बोबायमोन होनना मिथिनो मोन्दों। जिउ खोमानांनाय सुबुंखौ सौरागुरि गामिनि जादव बैस' 40 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोन्दों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला अबथिरायै जिउ खोमानांनाय जादव बैस' बिथाङा साखाथिनिनो सासे सुबुंनि न'आव सारादुआव बाहागो लानो साइकेलजों थांगासिनो दंमोन। थामथियाव, मैया थांनाय 9 मार्च मंगलबारखालि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लक्ष्मी दाबा कमप्लेक्सआव बिपिएफ दोलोनि मोनसे हाबनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे हाबनाय हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीजों लोगोसे बारग' एमएलए माजेन्द्र नार्जारी, बारग' इएम सभाराम नार्जारी आरो गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। फैगौ 27 मार्चआव जागायनो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दोलोनि बे हाबनाय हाबाफारिखौ खालामनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा बिसायख'थिनि समाव बिपिएफ दोलो नागारनानै बिजेपि दोलोआव हाबनाय बिस्वजित दैमारिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै हाग्रामा महिलारी बिथाङा बिस्वजित दैमारिखौ बिजेपि दोलोआव फानेरि बियाबनिफ्राय बिजाथिनि टिकेट होनायनि सायाव बुंथियो। बिस्वजित दैमारि बिथांखौ हादरनि गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ होयोब्लाबो गोजोननाय नङा होननानै, गाहाय मन्थ्रिनि बिबान होनायनि उनावबो फिन आमेरिकानि हादर बेंगिरिनि बिबानखौबो नागिरबावगोन होननानै बुंथियो महिलारी बिथाङा। बेजों लोगोसे हाग्रामा महिलारी बिथाङा बुंबावो दि बिधानसभा बिसायख'थियाव महाजोतआ मोन 70 मासियाव देरहानानै सरखार दागोन। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बिधानसभा बिसायख'थिनि मोनब्रै बियाबनि बिजाथिनि फारिलाइ फोसावनाय जाबायब्लाबो आद्रा थालांनाय मोन 8 मासिखौ 12 निफ्राय 15 मार्चनि गेजेराव फोसावनाय जागोन होननानै बुंथियो। ब्रैथियाव, क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव 2 लाख रां बोखांनो हादों। रायजोआव 24 फेब्रुवारिनिफ्राय मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समावनो बे रांखौ बोखांनो हायो। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे सुबुङा बे 2 लाख रांखौ जेबो थि फोरमानलाइ गैयालासे लांबाय थानाय समावनो हमजादों। बे रांखौ बोखांनानै गसाइगाव साब डिभिजन ट्रेजारि मावख'आव गथायनानै होयो आरो बेखौ नायबिजिरनो थाखाय खावलायदों होनना मिथिनो मोन्दों। बाथियाव, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बड'लेण्ड रादाबनि जोहै मोगामोगि लानाय हाबाफारियाव बिथाङा बुङो दि हाग्रामा महिलारीया सुबिदा बायदि राजखान्थि खालामना बिटिआर सरकाराव 23 कौटि रां दाहार गालांदों। बेजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंथिबावो दि सुबिदा बायदि राजखान्थि खालामग्राफोरा गावनि सुबिदाखौल' नायो आरो सिं सिं मा सुबिदा लायो बेखौ रायजोफोरा मिन्थिया होननानैबो बुङो। दथियाव, सोनाब बेंगलनि कलकाता सोहोरनि रेल बिफाननि मावख'आव थांनाय समबारनि मोनाबिलि समाव हरखाबै अर खामनानै सा 9 सुबुङा जिउ खोमानो गोनां जायो। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला रेल बिफाननि टिकेट बुकिं खालामग्रा मावख'नि बिल्डिंआव अर खामनाय जाथायाव सा 9 सुबुंफोरनि जिउ खोमानायाव रेल बिफाननि 2 मावथिआबो जिउ खोमानो गोनां जादों होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे
बे अर खामनाय जाथायनि उनावनो मावख'नि गासै मोब्लिब गोहोनि थारखौ दानना होनाय जायो। नाथाय गोबां दावबायारिफोरा टिकेट बुकिं खालामनाया बन्द जानायजों लोगोसे जेंनाजों मोगा-मोगि जानांनो गोनां जादों। स्निथियाव दिल्लीनि अरबिंद केजरीवाल सोरखारा मैया थांनाय 9 मार्च मंगलबार खालि बे बोसोरनि बाजेट महरै फोसावना होदों, जेराव दिल्लीनि मोन 500 जायगायाव माहारियारि फिरफिला बिरहोनाय जागोन। दिल्लीयाव बे बोसोरनि थाखाय 69,000 कौटि रांनि बाजेट थिसननाय जादों। दिल्लीनि नखर बिफाननि मन्थ्रिया फोरमायनाय बायदिब्ला बे बोसोराव दिल्लीनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय स्किमनि मुङाव 55% खरसा बाहायनाय जादों आरो सोरखारनि खरसा महरै 45% जागोन होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि फैगौ मार्च दाननि 12 खालारनिफ्राय दिल्लीयाव हादोर अनफावरि हाबाफारिया जागायगोन। लोगोसे दिल्लीनि मोन 500 जायगायाव माहारियारि फिरफिला बिरहोनाय जागोन। 8थियाव 64 नं पानेरि समस्तियाव बिजेपि हान्जानिफ्राय बिजाथि मोननाय राज्यो सभानि एमपि बिस्वजित दैमारी बिथाङा मैया थांनाय 9 मार्च मंगलबार खालि पानेरि समस्तिखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावलांगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। लोगोसे पानेरि समस्तियाव इउपिपिएलनि बिजाथि लुबैनाया दोलोनि थांखि नङा आरो दोलोआ जायखौ सायख'दों बेजोंनो खामानि मावगोन। सोरबा सासे बिजाथि लुबैनाया थाखागोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। 9थियाव क'क्राझार सदर सहरनि गेजेर बाहागोनि जोहोलाव दैमालु लामा सेराव दङ गंसे आइ हटेल। बे आइ हटेलनि बिगोमायानो जादों मन्जुलि कछारी। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मन्जुलि कछारीया गावनि नखरखौ दैदेननो थाखाय 24 बोसोरनिफ्रायनो फिसा फिसा फालांगि खालामबोदोंमोन। गावनि नाजानाय आरो मोजां साखोन-सिखोनजों सुबुंफोरखौ आदार जाहोनो हानाय आरो गुबुननिबो थुलुंगा जानायलाय बिगोमा मन्जुलि कछारीया मोनसे मान बान्था आजावनो हादों। आसामनि असमिया मोब्लिबारि खौरां बिजों प्राग निउज चेनेलआ प्राग थुलुंगाखां बान्था 2021 खौ मन्जुलि कछारीनो गथायदों। गुवाहाटी नोगोरमानि हटेल विभान्ता ताजआव खुंनाय बान्था राननाय हाबाफारियाव सासे साहसि आइजो हिसाबै बे माननि बान्थाखौ आजावनो हादों मन्जुलि कछारीया। बान्थाखौ आजावनानै आइ हटेलनि बिगोमा मन्जुलि कछारीया गावनि गोसोनि बाथ्राखौ रायखांनानै बुङोदि जिउनि दावबायनाया मोनसे दावहा बायदि। बे दावहायाव गावखौनो जाफुंसार खालामनोब्ला एबा देरहाहोनोब्ला गोबां खस्थ' खालामनांगोन। गोब्राब नाजानायनि फिथाइया जेब्लाबो गोदै होननानै फोरमायो। जिउआव गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बे माननि बान्थाखौ आजावनो हानायाव गावखौ जोबोर गोजोननाय मोनदों होनना फोरमायो। लोगोसेनो बेबायदि माननि बान्थाया इयुनाव आरोबाव गावखौ थुलुंगाखां आरो साहस होगोन होननानै फोरमायो। मख'नो गोनांदि मुलुगनां आइजो साननि लोब्बायै मन्जुलि कछारीजों लोगोसे माखासे जाफुंसारनाय आइजोफोरनोबो बे माननि बान्थाखौ गथायदों प्राग निउज चेनेलआ। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।